बहुत नाचना पड़ेगा जिसने हाथ उठाया। नाचेगा ना, नाचेगा ना, नाचेगा ना। बढ़िया, थैंक यू। ऐसे ही नाचना है, नहीं तो ऐसा मौका कहाँ मिलते रहते हैं, है ना। मिल के डांस करना है ना, है कि नहीं? है ना सरियाली, है कि नहीं? है ना। तो मुझे तो दिखाई नहीं दिया, कहाँ पे है ना। चलो बहुत ही अच्छा है। तो फिर बांसुरी सरियाली, वाओ एन सनमया गुल बेभरी एन सनम भया मामले मामले फाथ बेभरी नं सनमदिया टोंगा गया मलाई नं सनम थैया सुने बेभरी बड़ी जानांगौ जाखो गयजों फाथैजोंल' जानानैलाय जानाय नङा ना। सुनै नांगोन ना, पूरा गोजा गोजा जालायलाय जानांगोन ना, है कि नहीं? चलो देने के किंताव तावादा है नोंजों आंजों, नोंजों आंजों, नोंजों आंजों हाबा जाथाव थाव।
हाबा जाथावथाव नोंजों आंजों हाबा जाथावथाव थैंक यू सो मच बे मेथाइजोंनो आं बयनिसिम बिदाय लानाय जाबाय सबसे मैं इसी सॉन्ग से भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों